नेक्स्ट बाराव आरो बेबायदि खालामबावोबा जोबथा साजा होनो हागोन होननानै आङो गावनो खावलायनो गिबियावनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि जानानै गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरबाय। दिनै फिन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों जों BBW आफादा मोनसे आरो गोदान जाथायबाव बे जाथाया माने बेफोरबायदि जाथाया जाफ्लेबाय थाबायानो गोबां समनिफ्रायनो दिनै हाबा जाखानाय सानैबो हिनजावबो हौवाबो हाबा जाखानाय गथ' गथाय गोनांखा बिथांमोनहा माने तामिलनाडुआव थाफैदोंमोन तामिलनाडुनिफ्राय मोजां मोनलायनानै बेंगलरावहाय खारनानै थाफैदों। दा बेखौ न'खरनि हांख्रायनायावहाय दिनै BBW आफादा गावनिनो हौवाजों लोगोसे जयै जोङो थांनानै बिसोरखौ लानानै फैनाय जादों। दा बेखौ जों गुवारै सावरायनानै दिनैहाय बिथांमोननिफ्रायबो स्टेटमेन्ट लानानै हिनजावखौ हौवानि आखायाव गथायनाय जाबाय। बेनिफ्राय जाय हौवाया लाखारनानै फैदोंमोन बेखौ बेंगलरनिफ्राय न'आव थांनायनि थाखाय जोङो बिथोन होबाय आरो बे हिनजावखौबो गावनि आंगो फिसायखौ न'आव लानानै थांनानै गामियावहाय मोजाङै सावरायनानै लाहैनो थाखाय जोङो बिथोन होबाय बिथांमोनखौ। दा जोङो फारियै गावसिनावनो माने स्टेटमेन्ट लानाय जागोन। दा रायजोफोरनि सिगाङाव गावसोरनि सिनायथिखौ गावसोरनि मुंफोरखौ गावसोरनो माने खोन्थानानै लागोन। बेनो रायजोफोर लानानै फैग्राया हौवाया बेबो अलरेडि हाबा जाखानायमोन। फंबाय नोङो मा साननानै मालायनि हाबा जाखानाय गथ' गथाय गोनांखा मालाय संसार जाखानायखौ आरो नोंहाबो हाबा जाखानाय नङा होमबा नोंहाबो गथ' गथाय दंखायो मा साननानै नोङो बेफोरबायदि लाखारनानै दिनै खारबावनो हाखो गुबुननि हिनजावखौ हिनजाव थाखानानै बा गथ' थाखानानै आरो नोङो दे ओरै कन्टिनिउ खालाम बेखौ नों खोन्थाना होबानो जाबाय। ओमफ्राय नोंनि नामफोरखौबो खोन्थानानै हो डिस्ट्रिक्ट नाम गासैबो। खुलुमबाय रायजो राजाफोरनिसिम आङो सानसुयैयाव मिथिस्लाबियाव मालायनि हिनजावखौ लाबोदोंमोन। दा बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि गावनि हौवाया खावलायनाय लेखायै नागिरनानै जोंखौ दा मोनबाय। आङो बिश्वनाथनिमोन। दा आंनि मुङा सन्जय नार्जारि। ओमफ्राय दा बिनि हौवानो गथायफिनबाय आरो। दा नों मा साननानै लाबोआमोन मालाया माने गथ' गथाय गोनांखा हिनजावखौ आरो नोंहाबोथ' अलरेडि हाबा जाखानाय नङा होमबा? बेखौथ' आङो माबोरै बुंबावनो मिथिस्लाबियाव जाबाय होननानै साननांसिगोन आरो नेक्स्ट बाराव आरो बेबायदि खालामबावोबा जोबथा साजा होनो हागोन होननानै आङो गावनो खावलायनानै लानाय जाबाय आरो आंखौ। ओमफ्राय नों न'आव माब्ला थांगोन? आङो न'आव दा सुख सुबिदा लानानै साननैसो सुख रेस्ट सुबिदा लानानै माने नोङो सेलेरि जागोन 6 थारिखआव नङा होमबा नोंहा? औ नोङो 7 थारिखआव जेरैबाबो गाखोनांगौ बेंगलरनिफ्राय। बे जोंनि डिसिसन मिथिबाय? हायोबा 7 थारिखनि सिगां गाखोनोसै। मोजां सिगां गाखोनो हायोबा मोजां। दा नोङो आरो बेंगलराव थाबावनानै बेफोरबायदि हाबा मावबाय थाबावोबाथ' बे साबजानाय नङा। बेनिखायनो नोङो जेसेबां थाब हायो एसेबां न'आव थांनायनि प्लेनिंखौ खालामनांगौ आरो बिथांनि आइडि कार्ड मबाइल्सफोरा जोंनाव दं। बियो माने खारखोमानोबो हानाय बेहा जेबो राहा गैया आरो जोङो गासैबो बिसिनि जाथायफोरखौ गावसिनि आनसलिकआवबो जों हरखाजोब्बाय। दे जाबाय दे। हा मा नाम? अनसुलि बसुमतारी। अनसुलि बसुमतारी। बबेनि नोङो? गामिया मा? दाङाफारा लाइमुथि। दाङाफारा लाइमुथि ओमफ्राय चिरां डिस्ट्रिक्ट ना? चिरांनि ना? चिरां। ओमफ्राय दा नोङो नोंहाथ' 3 गथ'फोर दं नङा होमबा? दिनै 3 गथ'फोर दंखायो हाबा जाखाबाय आरो बै हौवायाबोथ' हाबा जाखानाय बेहाबो गथ' दङ हिनजाव दंखायो नङा होमबा? दा नोंहा दिनै गावनि फिसायखौ गारनानै बोरैहाय नोंसोरो जेनेबा तामिलनाडुआव जयैनो फैनानै खामानि मावफैबायमोन मोजां खोथा। नाथाय दिनै मा साननानै लामा ससेयाव हौवाखौ गारनानै बेफोरबायदि गुबुन हौवाजों सासे हाबा जाखानाय हिनजाव गोनांखा हौवाजों बोरै खारफाखो? नोंबोथ' अलरेडि सासे बिमाखा 3 गथ'नि। मा साननानै खारफाया नों? दे थाबैनो बुंहर। सानस्लाबनो हायासै आङो। सानस्लाबनो हायाखै? दे नों ओमफ्राय दा मा सानदों? थाहैफिनसै। गोबारै होन दे। थाहैफिनसै। बबेहाय थाहैगोन दा? हौवानि न'आव। हौवानि न'आव आरो बेफोरबायदि खालामबावगोनथ'? खालामला। बायसान्स बेफोरबायदि जायोबावोब्ला नेक्स्ट टाइम? जाला। जानाय नङा?
रायजोफोरनि सिगाङाव मोजां थगायहरनो नाङा हो बे भिडिअआ शेयार जागोन ससियेल मिडियायावहाय दा नंखाय खोथा बुंनानै रायजोखौ थगायनो नाङा बा गावखौ थगायनानै लानो नाङा आरो दे जाबाय दे बेनो हर हौवाया बेनो असे हौवाया फंबाया माने दिनै तामिलनाडुनिफ्राय गावनि लोगोफोरखौ लानानै फैनानै जोंखौ रिकुवेस्ट खालामहरदों लकेसनखौ गावनो मोनखादोंमोन बेनिफ्राय गाव हारसिङै लाबोनो हायैनि जाहोनाव जोंखौ फंबाया माने खावलायहरनायलाय जों BBW आफादा थांनानै बिथांमोनखौ हेफाजाब होदों आरो जोंनि अफिसाव लाबोनानै जों सावरायफैबाय दिनै फुंनिफ्रायनो कन्टेक्ट जाखादों जानाया जोङो अब्लाबो माने नोंसोरनो हायोब्ला नोंसोरनो लानानै थां होननानै जोङो बुंहरदोंमोन दा गावसोर गोजा हायैयाव जोंखौ खावलायनायलाय जोङो दिनै लाबोबाय बेवहाय गुवारै सावरायबाय आरो बे फंबायनि आखायाव गथायना होबाय दा फंबाया मा सानदों दे नोंनि हिनजावनि सायावहाय आंथ' मोनफिननायखाय मोजां मोनफिनबाय दा आंथ' खारनायखौ 15 थारिखनिफ्रायनो नागिरगासिनो माबायावबो हगारगासिनो बे बबे जायगायाव दङ बेखौ मोनथियाखैमोन ओमफ्राय नै दाख्लै एसे खबर मोननायखाय खाथियाव बेंगालुराव ना एसे खबर मोननायखाय लांफैनाय जादों आरो ओमफ्राय दा नों जेबो दावराव दावसि खालामनाय नङाथ' लांनानै खालामला दा दिनै नों बिनिफ्राय लानानै थांनाय लोगो लोगो बाहाय जोंनि जेबो रिक्स गैला नोंनि आखायाव थाबाय हिनजावनि रिक्सआ मिथिबाय आरो दा जोङो नोंखौ खावलायो रायजोफोरनि सिगाङावनो दा नोङोथ' तामिलनाडुआव थांगोन नङा होमबा तामिलनाडुआव थांग्रोनानै बिनिफ्राय थाबैनो न'आव लानानै थांदो गामियावहाय एसे रायजोफोरखौ लानानै बा न'खरनिखौ लानानै गिदिर गोलावखौ लानानै सावरायहैबानो जाबाय ना मा सानो औ बिदि खालामसै दे गोजोननाय थाबाय बे फंबायनो हर फंनैसो नैबेनो बिथांमोनहानो तामिलनाडुनिफ्राय हेफाजाब होनो थाखाय फैफादोंमोन दा बिथांमोननि नाजानायावहाय दिनै मोनबाय दा बिथाङा फंनैसो माबाफोर बुंलांनो गोसो दं नामा आङो बेखौनो खावलायनो सानोदि जोंनि बर' समाजाव सिगांनिफ्रायनो जाफ्लेबाय थानाय बे हिनजाव खारनाय हिनजाव लाना खारनाय बे जाथाया दासिमबो जोबनानै थाङाखै दा बिदिनो गुबुन गुबुन जायगाफ्रावबो बिदिनो जाबाय थायो अनलि बे तामिलनाडु बेंगलर बेयावल' जाया जोंनि आसामावबो जागासिनो जेनेबा जोंनि आसामाव थानायाव बेंगलराव थाफैयो तामिलनाडु थाफैयो दा आं बेखौनो गुरै खावलायनो लुबैयो जायखिजाया जोंनि समाजनि बर' सुबुंफ्रा जाहाथे बिदि दाजासै जाहाथे मोजाङै मोजां संसार जालायो जोंनो जुलिखौ खनसेल' हरखादों जेला जों सासे हौवाजों थैस' थांस' थैजासिम जुलि जाखाबाय अब्ला जों मानोथो सानै साथाम जुलि जाबावनो गुबुन हौवाजों मानो थांबावनो दाखौ साननो हानासो आरो हिनजावफ्रा माने जोंनि हौवाफ्राबो साननांगौ गुबुननि हिनजावखौ लानानै खारनाय आरो हिनजावफ्राबो साननांगौ गुबुननि हिनजाव गोनांखा फिसायखौ बरायनानै लानाय दा बेफोरबायदियाव जोंनि बेले बेजे जाफ्लेबाय थायो आरोना जोंनि गेजेराव दा बेनिखायनो जोङो सिगांनिफ्रायनो बेफोरखौ समाधान खालामनो हायाखै दाबो जाफ्लेबाय थायो आरो जों उन समफ्रावबो आरो बिदिनो नाजालांबाय थागोन सोरबा अबावबा खारनाय दोनखारलायनाय बेफोरबायदिखौ जों हमनो नाजाबाय थागोन दिनै जोङो दंफैयो बड'लेण्ड गेस्ट हाउसआव नैबे बेंगालर कर्नाटक दा सारमोननि नाजानायाव जोङो फुङावनो सफैदोंमोन सारमोनजों कन्टेक्ट खालामदों सारमोनाबो माने समनि आंखाल खामानियाव बेस्थ' जों माने मोनाजासिम थानानै सारमोनखौ खावलायबाय थानानै सारमोनहा जोंनिसिम थांनानै नुजाहैनानै मानसिफोरखौ जों हमनानै लाबोनो हायो आरो दा आंनि खावलायनायखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों रायजोफोर दिनै बेखिनियानो नोंथांमोनहा जाथायखौ मिथिखाबाय नङा होमबा दा बेफोरबायदि जाथाया जाबाय थाखायो मामुलिसो जाबाय जों बर' हारियावहाय दा अब्लाबो जोङो जेसेबांखिनि जोंनि आखायाव फैदों जों बेफोरखौ प्रब्लेमखौ सल्भ खालामनानै हरनायानो जायो नङा होमबा रायजोफोर दा दिनै बे समावनो बेखिनियावनो जों दिनैनि बे सुंद' मेल एबा बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों थेंक इउ